Hello guys, दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना दोन आरोना। ओमफ्राय दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना देखायलांना जानिसै आरोना नोंथांमोना बांसिन थाफादो आरोना। नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ। ओमफ्राय आंना बे मावनायानोसै आरोना खामानि मावनायानोसै भिडिअआ बेनि अनगा जेबो फैखाया आरोना। लोगोफोर फैलायबाय आरो आंहा नै गाइसमोन सिगांनि भिडिअ माबा सिगां एसे आद्रा थानाय औवा दानखावनो आद्रा थाबावदोंमोन ना नैथिं ओमफ्राय नैथिंजाय सिनखावखांनाय आरो माबा 300 दाल दं आरोना बेयाव सिनखावनानै नै बिदि सिनखावना 300ता ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो बिराद बुरजा नांबावगौ आरोना औवायाथ' बानलुआथ' जौजोब्बायानो आरो सोमब्रा सोमब्रि आगा फासा गायनाय नालाय समान समान जाफ्रामलायबाय बेयाव माबा बेखौ गायखांबा बेखौ माबा खांबा बेयाव ग्रोब गायनायमोन नालाय दायो गदाय गायनायाबो जाहांदोंआनो जौहांदोंआनो ओमफ्राय गनखौ फाथा फाथि खालामनानै लाखानांसिगोन आरो ओमफ्राय नै दायो दानखावखांगोन ना खाङा दानखावखांबा ओमफ्राय दा बेलासे थुनानै खाना हैनांसिगोन नङाबा जानाय नङा बारा बारलाबाय थादों बानलुआ जौबाय आरो फार्स्ट गायजेननाया गोजौ जाबाय नङाबा गुलिमबा उनाव माबा थावा माथावा जागोन आरोना हायाव उन्दुजोबबा दैखौ फिनानै माबा जानाय नङा नालाय रानो नालाय बेनिखायनो एसे गुलिमनि सिगांनो माबानानै खुन्था दोनानै खाना होयोबा आराम जायो आरोना ओमफ्राय आं दायो फटाफट मावना लाग्रोनोसै ओमफ्राय हागोन हाया दिनै टाइमा 10ता बारबावलायबाय आरोना गाइसमोन जायै लोङै दुगैस्रां लोबस्रां जायै लोङैसो खामानि मावो नालाय आङो गाइसमोन ओमफ्राय दायो नै फुङाव सोलाबासै मावनो ओमफ्राय मावना लागोनसै आरो आं दानख'नायखौ लाबाय थाला आरो आं सिगांनि एसे भिडिअ लाखाबाय नालाय माथो भिडिअ लाबाय थानो आरो दा लास्टआव बेसे दानखावखांखो ओमफ्राय शेयार खालामसै आरो नोंथांमोननो नै जोंना बगाया थाबायनो रोंलायनाय जाबाय नैबे फान्थाया देरसिन आरोना ओमफ्राय फान्थिया एसे फिसा जि थाम्फै बाजादों सालाफ्रा खोमायानो फैलाथार मादि जादों नै लोगोफोर ओमफ्राय आङो दायो सिंखावजोबथारसिगोन आरोना सिंखावखांजोबथारसिगोन आरोना मोनथामल'सै जा गोरा गुदियासो दंबावो ओमफ्राय आं दा सिंखावना लाग्रोजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो कमप्लिट दानखावखांजोब्बाय आरोना गाइसमोन ओमफ्राय र' नोंथांमोननो देखायनो साननानै देखायनोसै आरोना बेसे बुरजा जाखो दिनैनिया बेसे बुरजा ओंखारखो देखायनोसै आरोना नोंथांमोननो सिगां सिंखावनाया 300 ग्रोब ओमफ्राय बेबा बेसेबां ओंखारखो बे बारा ओंखारनांगौ 300नि बारा ओंखारनांगौ बियो आरो रोगादोलाय 2 4 र' जरा सानसै आं 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 30 31 32 33 79 80 248 148 149 49 150 नै बे मोनब्रैल' बारा आरोना बेयाव 300 ग्रोब जाबाय आरोना 300 ग्रोब थब्रै गाइसमोन ओमफ्राय नै थ'नाया दाननो थाबावदोंसो थाखुमादों रोगानोसैलाय गासै माबा 700 जाबाय आरोना गाइसमोन 704 आरोना ओमफ्राय दायो रोगानोसैलाय आरो दोनोसै दिरुं खाना होनोसै खामानियानो बहुद दं गाइसमोन दिरुं लायनांगौ रोगानो लोगोफोर ओमफ्राय नै आं दिरुं लाबाय आरोना दिरुङाव बेसे बुरजा दैखोलांनो हायो खानानै होलांसै दैखोनानै बानना लाना थांनाया गाइसमोन खामानिलै खेथि बाथि मावबाबो सानसेजों हाया साननैजों हाया खाथ'ना थांसै आङो बेबो खम बोलोर जागोन
गथा गथा लांनानै जायगायावनो हाखावहैबासो जागौमोनदां खानानै लाग्रोनि आं र' जमा खनब्रैसो रोगानांगोनदां बेखौनो रोगानानै दोननो हाबानो जाबायलै खानो मोनाबाबो नांगौबा गाबोनफोर खाहैगोन नै गाइसमोन जा गिलोथार लाना थांसै आरो खैबारसो रोगानांगोनलै खनब्रैयानो रोगानांगोनदां खम गोजान रोगानांगौ हालुवा जाम्बा जाबानो बिदि खामानि मावनो आरो होमबा गाइसमोन नै आंनि बानलु बारि मोनफैबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय दासो रोगादों खनबा रोगानांबाय आं गाइसमोन जि गिलिरखा थाबनो साजोबलायो ओमफ्राय दायो दोननो हाबानो जाबाय आरोना नांगौबा गाबोनफोर खानोसै आरो बानलुआबो गोजौ गोजौ जाबाय नालाय नै हान्थुसे बारबाय आरोना ओमफ्राय दोनानै दोननोसै बार एसे खायलें जाहांबायानो जै बार खनसे फैबावबाथाय गैला गुलुंजोबसिन आरो एखे दोनानै खानानै होगोनो हाबा सिन्था गैला आरोना ओमफ्राय आं दायो माबाना लानोसै खायलें जाहांबाय नै बियो नैयो जि गुथियाव होनोसै खानानै होनोसै दोलायनाङा आखाइजों थुबानो जागोन ओमफ्राय बिदि माबाफिनबाथाय रोदाया गाज्रि जासिगोन आरो बियो लोगोफोर आं थुनानै लाग्रोजोबनि र' नै गाइसमोन दासो लाइन मोनबा थुखांदों आरोना मादि नुदों गन थुना होनानै ओमफ्राय बेयाव जोंना लाइन मोनसेल' नालाय लाइन मोननै मोनबा बे बानलुआ इयाव मोनसे लाइन मोननै मोनबा होमबाना गोजान माबानानै दिरुंजों सोंनानै माबानो हायोमोन आरो ओमफ्राय दा जोंना माबा लाइन मोनसेल'सो नालाय ओंखायनो फानलु दंफां फांसेयाव गन गंसे थुनांबाय आरो ओमफ्राय बेखौ देनां दिरुंजों ओरै खाना होनांसिगोन आरो ओरैजाय नैबेयाव आरोना बांद्राय बिजौआव खाया नैबिदियाव बारा जौखाला बियो नै इसांफोरल' जौसिगोन आरोना नै इसांफोरल' फेन्दासांफोरल' जौसिगोन बियो बारा जौला हान्थु बारबाय आरो लाइन नैथिं 6 लाइन दंबावो माबाना होनोसै आं नाम्बारनै मोनानायजों हानायजों जाबानो जाबाय आरोना बे थोगोना थोआ बेयाव 604 दं आरोना खुन्थाया गाइसमोन आं दहाय 700 ना मा होनफ्लांदोंमोन दां माबा 600ल'सो दं बे दब्लायसेखौ दासो कमप्लिट होखांबाय आरोना गाइसमोन फासथा बारलायलायबाय आरोना ओमफ्राय खैथा खुन्था आग्लायखो र' नोंथांमोननो सानना देखायनां नैयाव माखासे दंबावो गासै 604 मोन मोनब्रै मोनबा 7ता 70 मोनसे आग्लायबाय आरोना गाइसमोन 70 मोनसे आग्लायबा बेयाव बेसेबां हाबखो 500नि बारा हाबबायना र' हिसाब खालामनांगोन 500 माबा हाबबाय आरोना 533 दाल दं आरोना बेयाव गाइसमोन बानलुआ आं 550 ना बेसेबांबा बिदि मोननायमोन माथो खमसो ओंखारबाय माबा 550द्राय थाङाखै आरो एसे खमखामोन सिगां साननायाबो आं बावबाय आरो बेसेबां सिगां शेयार खालामदोंमोन ना बेसेबां गायखो बे दब्लायसेयाव ओमफ्राय 533 आरोना 533 ओमफ्रायो 71 आग्लायबायना ओमफ्राय दब्लायसेयाव लांसै आङो इयावबो होनांसिगोन आरो ओमफ्राय दानदेरनांसिगोन ओइ गदायाबो एसे जौहांबायानो होखानोसै आरो गाबोन बेखौ खाग्रोना लानोसै दिनैथ' मोनाबाय नालाय गन थुनायावनो ओमफ्राय बेखौ दोसिन दोनानै थांसै आङो मोसौ लाना थांफानोसै लोगोफोर ओमफ्राय नैबे दब्लाय फिसायावबो लाइन मोनथाम थांबाय आरोना ओमफ्राय नै ओइ लाइन मोनसेया ससे थांबाय मोनब्रै मोनबा 6 7ता खुन्था ओमफ्राय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 लाइनआ आधा दंबावो आरोना होनांगौआ ओमफ्राय नै बिथिङाबो जौहांबाय बिथिंनिबो दानखानांसिगोन बेखौ बे खुन्था माबानायखौ गाबोन खाग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे दब्लायसेयाव आङो 533 होन्दोंना 34 मोनसे थाखुमादोंमोन 34 जालायबाय आरो मोनसे ओमफ्राय लायनानै बेयाव दोफैफिननांबाय थालांदोंमोन आरो दोफिनजोबदोंना आं खुन्थाखौ सिखाजों
लाइन मोनबाल' दोनो हाबाय ओमफ्राय 6 लाइन दंबावो आरोना ओमफ्राय बेखौ गाबोन दोनोसै आरो माखासे खाग्रोनानै ओमफ्राय 534 जाबाय आरो बेयाव खुन्थाया ओमफ्राय बैयाव 70 ग्रोब दा मोनाबाय मोसौ बोरमा लांसै 5:30 जालायबाय